माइनाव ददेरे खैना करेयाव लांगोन मैदेराव लांगोन औ माइनाव रथमालि ददेरे खैना सना नांगौ सना होदों हाय बन्धुफोर नै गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो खुलुमहरनाय थाग्रोबाय बन्धुफोर जों दायो नै सम जानानै फैनाय लोगो लोगो जोंनि बड'लेण्ड महाबाव स्टुडिअ आगान होफैबाय दा बन्धुफोर गिबियावनो जोंनि स्टुडिअनिफ्राय जोंनि नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय जोंनि स्टुडिअआव मेथाइनि हाबाफारि लानानै फैदों हा दा बे मेथाइनि हाबाफारियाव जोंहा नै हांख्रायनानै लाबोदों आर्टिस्ट बिथां उलादा बिथांखौ हा दा बिथाङा जोंनि स्टुडिअनिफ्राय नोंथांमोननो दोंसे मा मेथाइ उलादा हाबा मेथाइ माइनाव माइनाव ददेरे खैना बे मेथाइखौ जोंहानिया उलादा बिथाङानो लिरदो आरो बिथाङानो सुर होदो आरो बिथाङानो खननानै दिनै जोंनि बड'लेण्ड महाबाव स्टुडिअनि मेथाइनि हाबाफारिखौ मावफुंगोन बिथाङा ओंखायनो दा जोंहा समनिबो एसे आंखाल उलादा समनिबो एसे आंखालबा जोङो थोंजोङैनो नोंथांखौ मेथाइनि हाबाफारियाव आगान सुरनो थाखाय जोंनि स्टुडिअनिफ्राय खावलायहरनाय थाबाय माइनाव ददेरे खैना करेयाव लांगोन मैदेराव लांगोन औ माइनाव रथमालि ददेरे खैना सना नांगौ सना होदों रुपा नांगौ रुपा होदों मा नांबावगौ औ माइनाव रथमालि ददेरे खैना मा नांबावगौ औ माइनाव रथमालि ददेरे खैना नोंनि गोथार जुलियाव बैराथि सिखोलाया गय खिलिजों फाथै खिलिजों आलासिफोरखौलाय मान खालामबाय औ माइनाव रथमालि नोंहालाय मानोथो हांमा सुरहाब गाबबायबायसै बें पार्टिक लानानै रायजो राजा लानानै नोंखौ लांनो फैसै जाहा जावायसो जागोदाना नों थांदो दे औ माइनाव रथमालि ददेरे खैना जाहा जावायसोदों आलो गोजोन संसार जाहैदों जाहा जावायसोदों आलो गोजोन संसार जाहैदों माइनाव ददेरे खैना करेयाव लांगोन मैदेराव लांगोन औ माइनाव रथमालि ददेरे खैना सना नांगौ सना होदों रुपा नांगौ रुपा होदों मा नांबावगौ औ माइनाव रथमालि ददेरे खैना मा नांबावगौ औ माइनाव रथमालि ददेरे खैना ददेरे खैना ददेरे खैना जोब्बाय आच्छा बन्धुफोरनोथ' जोंहा नै आर्टिस्ट बिथाङा मेथाइखौ खननानै खोनासंहोबायानो दा बन्धुफोरा मेथाइखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायदो आच्छा बन्धुफोर जोंहा नै आफादखौ फोजोबनायनि समा जानानै फैबाय ओंखायनो जोंनि स्टुडिअनिफ्राय फिन खेबसेबाव खुलुमहरनानै जोंनि स्टुडिअनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै फोसावनाय जाबाय।